हाय लोगोफोर नैबे दै जिरि बोहैनायाव ना नायनो फैदोंमोन जों ओमफ्राय नायानो दावखोआखै दैयाबो एसेल' बोहैदों नालाय नै दाहाय ओंखारगौमोनदां नै फुख्रिया सनाफोर नोंसोर आंखौ ड्रेनाव मायाव ना नागिरो होनोना नै आंना फुख्रिया खाथियाव दंथारो नुदों बे फुख्रिनिफ्रायनो दावखोयो ओंखारहांदोंलै र' ओंखारगोनदां नै लोगोफोर नैबेहाय ना मागुरमोन ओमफ्राय बोराया नुनानै जि दानदोंमोन ओमफ्राय दानबाय नाङासै बेस्रा नै ओमफ्राय दुखु जाबाय आरो जा बोराय बुरै थांनाय खस्थ' मासेबो मोनबोआसै दिनैहाय ओरैनोसो थांनाय जादों। हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामलायबानो जाबाय ओमफ्राय आंहा नै भिडिअखौ दिनैहाय फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामलायबाय बहल खाखांबाय मादैया ओमफ्राय बैयावहाय एसे ना नायदोंमोनहाय बोराय बुरै ओमफ्राय नायानो ओंखाराखै दैया एसे जिरिदोंमोन आरो होमबाबो नायानो ओंखाराखै एसे अखा हाबावबा ओंखारनो हागौ नै मादैया बहल सैसै बहलजों ना गोरानजों जानोसै मादैया दिनैहाय गोथावनो न'नि बहल गोदै जालायनाय दसनाफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ दिनैबो मादैया दिनैबो मा भिडिअ देखायलांनो हायो नाजानोसै रायलायनायानो जालायलाङाहाय मादैना थस्ला थस्लि भिडिअ रायलायनो रोङा जाम्बिसो मादैयानो एकदम आंना जाब्बा जुब्बाथार दे भिडिअफ्रा एकदम मालाय बादि एकदम रायलाय रोङा स्मार्ट गामियाव देरनाय गथ' नालाय बड' मिडियाम फरायनाय माथो होनबावनो एंगप्प मादैया बहलजों ना गोरानजों लागावबाय एरजायाहाय नै हारसिं खामानिया सनाफोर मादैया नै ओंखाम जानोसैलाय बहलजों ना गोरानजों ओमफ्राय नै दाख्लैनि सनानि दावदै मोननाया नै बेखौ गैला दिनै जोब्बाय दिनै नोंथांमोननि गेजेराव दैसे जानानै देखायबावबाय आं ओमफ्राय नै बानलु गोरानखौ सामब्राम गोजाजों सिफ्लेनां बाथोन देयाखै बरिया गोथाव मोनो आं बिदि सिफ्लेनानै जानो सनाफोर मादैया जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय नै सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदो दिनै अमाबो गैया दाउबो गैया जेबो गैया दाउदै ओमफ्राय बहल ना गोरान ओमफ्राय बेनो बिराद गोथाव नाखौ एसे जाग्रोनांगौलै एवनानै खेबसेनो बहलजों होसननानै सङो आं बिदिबा आराम एसे गोथाव मोनजायो ना गोरानखौ एवबा गोथाव मोनजायो बरिया बानलु बाथोनजों एसे जाग्रोनोसै सामब्राम बाथोनजों बेजोंसो जाजोबनो लुगैबाय आं ओंखामखौ बेजोंसो गोथावथार बेजोंनो जि गोथाव जाबाय आं बरिया गोथाव जाखादों
गोदैनो बहला फाग्ला साखागोन ना गोदैखौ बिदि गिदिर गिदिर मासे फोरानो आंना बोरै हनै मोनसे खोथा सनाफोर आं जि दुखु मोनदों दिनै अमा मोनजायैनो बोरायखौ मैयासो जाखांबाय मानो जानांगौ ना गावहाबो डिउटि गैया आंहाबो दखान गैया दिनै फर सेटारडे ना ओमफ्राय मोखां नायलाय दिनैबो अमा जाबावनो लुगैदोंमोन आं दिनैसो बोराय बुरै खाथि खाथि मोनजादोंमोन सानाव सामफ्रामबो लाथार फाथार जायो ओंखायनो दिनै सेटारडे स्पेसियेल डे सानलायलायदोंमोन गैया अखायाबो हाना होबाय नालाय थांनाङाबाबो फुङावनो जाबाय ओंखामखौ गुदुं गुदुं बोराय आंखौ होनदों खि थगायनानै दोनदों बेखौ जाग्रोदो दाहाय सानसुआव लायना जाफैनोसै बिदिनो नायनांदा जाहोना जाहोआ दाबो जानो गोसोमोन इसेबा अखायानो थाङासै जि अखा हादोंना सिरिसे ओमफ्राय बेखौ जानानै दा दुइथायाव खेबसे जाबावो मोनजाना मोनजाया आदा जि गुदुं दासो मोनथारदों ओंख्रिखौ थावाबाबो फ्रेस गुदुं गुदुं जानांगौ होमबासो गोथाव मोनजायो मिरामिसबाबो बेदरबाबो आं गुसुबाथाय जानो बायो ओंख्रि गुसुबाथाय आं ओंखाम ओंख्रि गुसु बे हाबाफ्राव ओंखाम ओंख्रि गुसु मोनबोदों खुगासो फेनबोखायो आं थावाबाबो गुदुं नांगौ सोरनावबा आलासि जाहैबाबो ओंखाम ओंख्रि गुसु मोनजाबा जि रागा जोङो बेदरखौ मोनजा दा मोनजा मिरामिसबाबो गुदुं गुदुं नांगौ बाथोन आलौदोंलै जिनो दिनै बानलुआ बिदि सिफ्लेबासो आलौवो ओमफ्राय थाइसेजों गब गब जाबा एसेबो आलौवा आङो सिफ्लेनानै जालांगौ दिनै जा आलौखाबायलै बानलुआ दिनै मासलि सनाफोर मादैया नै दिनैहाय लकेल आगर गुबै आगर दावराइ मोख्रेबाव आगर ओमफ्राय डाबल आगर बेखौ देखायनो नागिरदों सनाफोर सोर दखनानि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदो नै आगर गुबैयाव आगर सनाफोर नै खेबना हो गाइस आरामनो खेब लासै खेब मोजांथार सनाफोर खमावनो हरगोन आं लांफै मादैनि दखानाव एकदम खम समावनो हरथारगोन आङो बिराद मोजांखा नायलाय अरेन्ज कालारनि बियो अरेन्ज कालाराव बिदिनो गुफुर बाथ रं नील गोमो आगर लादों आरो मोजां नुदों आरो बेखौबो दखनाखौहाय मोजां नुदों बेखौबो दुर्गा फुजानि अफार होगोन आंनाबो अफाराव हरगोन आं खमावनो हरथारगोन लोगोफोर लांफै बिराद खमाव हरगोन आं खिथा जाया दखानाव फैबासो हरगोन आङो लांफै दखना मोजां मोनोबा लानानै थां मोजां मोनाबा नायनानै थां थेवब्लाबो मादैया गाज्रि मोना थेवब्लाबो मादैया दुखु मोना लांफै नोंसोर लांफै मादैनि दखानाव सनाफोर लांफैदो अननानै नरि रं दुर्गा फुजा धामाका लांफैदो
खमावनो हरगोन मादैया लांफैदो लांफैदो मोजां आरो गोमोखौनो देखायबावबाय आं एखे एखे ओमफ्राय बेहा आगर फिसा लानाय आरो नै नाय दे देखाय लासै खेबनानै देखाय दे लोगोफ्रा नायथों मोजां मोजां गोजा जोबहाय लोगोफोर दख'नाया लांफैदो बार बार होनबाय आङो लांफै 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 होननानै बिराद मोजांखा गोजौ गिदिरफोरखौथ' मालाय नायख'नो हाया बिबारनि बेहाबो पाहार आगर बेखौबो मोजां नुदों नै मादैखौथ' जि समायखायो नै नायनानै ला सनाफोर ओमफ्राय आंहा अर्डार खालामनायनि खुनु माबा गैया डाइरेक्ट फैनानैसो लांफैनांगौ आंनिखौ दामखौबो खिथानो हानाय नङा आं खमाव हरगोन मानसिफ्रा खोनाबा गाज्रि मोनगोन ना बेखायनो आं खिथाया मादैया नै आरो बेबो बेहा आगर गुबैयाव आगर आरो बेहा ओमफ्राय बेबो आगरा गिदिर गिदिर बेहा आगर गिदिर गिदिरनि लोगोफोर दे नायनानै ला नै मानसियाबो गायदे देहाय जाया जखायानो एसे मिलायथारा गोजौद्राय नालाय मानसियानो मोजां नुथारदों सनाफोर बेखौबो माने नील कालार लाभ स्ट'रि आवजार गोथां गुफुर लानाय गिदिर गिदिर आरो बेहा आगरा दहायनाथ' फिसा फिसा नालाय मोजां नुदों आरो बेखौबो मोजां नुथारदों ग्राब आगर बेखौ देखायनोसै आं माने बैसोरो मोनसे मोनसे डिजाइनानो गांनै गांथाम दं आरो मोनसे मोनसेल' देखायबाय आं नै ग्राब आगर वाव नायलाय मादै गायदेखौ बेसेबां समायदों नोंसोरखौथ' गोजौ गिदिर समायसिनबावगोनसो मोजां नुदोंना सनाफोर बे ग्राब आगरखौबो जि समायदों आंखौथ' जि समायखादों दाना जा साइज खालाय सयथि बिराद मोजां ग्राब आगर बे जिखौ मोनला दा खम मोनसै सिगाङावसो बिराद दादोंमोन दा एसे खम जाबाय आरोबाव मादैना आंनि फेभारेट ग्रीन कालार जा मोजां ओंखारदोंना सयथिबो आयौ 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 गोथां कालारनि आयै आयै मानसि सुन्दुरि गोजौ बालें बुलेंथा खम नायख'लायनो हानाय नङा बे हाबाब हाबाब सयथिबो बिराद मेचिं जाखादोंलै आगर लानायाबो ओमफ्राय गोमो नील लाभ स्ट'रि गलाब गुफुर बिराद मोजां ओंखारदों सयथिबो फाग्लासो जागोन मोजां नुदोंना लोगोफोर बेखौबो बिराद समायदों दख'नानि आगर लानाया मेचिं जाजोबदों दावराइ मोख्रेबाव ओमफ्राय आगर लानाय अरेन्ज कालारनि सनाफोर अरेन्ज बेबो बुहुत मोजाङानो नै जोंनि बर' हिन्जावफोरखौथ' बेफोरबायदिखौ गानबाथाय नायख'नो हाखाया सयथिबो गुलिमार बे हारसा हिन्जावफोरखौ जोंनि बर'नि दख'ना बरिया मोजां नुदों लोगोफोर बेखौबो ओमफ्राय नै लोगोफोर आंनि दख'नानि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय अन्नानै नोंथांमोनहा लांफैलायबानो जाबाय ओमफ्राय लांफैयाबाबो भिडिअखौ मोजां मोननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय सनाफोर ओमफ्राय जोबजासिम भिडिअ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर